गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोदों। दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्माखौ तामुलपुर जिल्लानि गथालिगुसि बियाबाव सानथामनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै जोङो खुंफुंनो लादों आरो बे दिनै नैथि सानाव हाबाफारि बायदियै आगान होफैबाय। फुंनि हाबाफारि बायदियै आर'जनि हाबाफारि जोबलांबाय। नैथि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बेबो जोबबाय। थामथि हाबाफारि गोथैसि बावनाय बेबो जोबलांबाय। दा दिनै जोबोर मोजां। दिनैनि जों सानसेनि हाबाफारिखौ जेरैबायदि हाबाफारि होखानाय दङ बियो मोजां बारलांगोन। दा गाबोननि हाबाफारि दा गेवलां मेलाव मानाव गेदेर आसामनि CM डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैगोन आरो BTRनि मानाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बे गाबोननि 30,000नि बांसिन बेवहाय बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैगोन। जोंनो फोरमायनाय बायदिब्ला 2 रिंगायाव सफैनो हागोन आरो बेजोंनो जोङो दिनै बिनि आगोलावनो जिखिनि हाबाफारिफोर दङ खेराइ मोसानाय, थुंग्रि गानानै मोसानाय, जे बर'नि गेजेराव थुंग्रि गानानै मोसानाया गोमालांहां जादोंमोन। जोङो गाबोन बेखौ आसामनि CMनि गेवलां मेलनि गेजेरजों बेखौ जोङो देखायनो नाजादों आरो बेयो जोबोरै मोजां जागोन। जोङो मानो होनोब्ला दिनै गोमालांनाय जिखिनि मोसानाय आदबफोरजों बेयो गोमालांनायनि लामायावसोमोन। दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ बुरखांनो नाजादों आरो बयखौबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों खावलायनो सानदों जे गाबोननि हाबाफारियाव जोंनि साखाथिनि जिल्ला आफादफोर बिथांमोननो जेरैबायदिहाय बाहागो लानांगौ बिथांमोननो जोङो बिथोन हरखानाय जादों आरो बेवहाय फ्राय 12 रिंगासोआवनो मानसिफोरा फैनानै बेयाव होंगो दोंगो जाफैगोन आरो बेखौ जोङो डिसिप्लिनै साखोन सिखोनै दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ खुंफुंलांनो हागोनखौ जों मिजिंथिदों आरो बिथांमोनखौबो जों खावलायखादों जाहाथे बेयाव गोबां मानसि जागोनखाय जोङो रिसेपसन कमिटिया सामलायनो हायाबो जानो हागौ। बेखौ जोङो बाथौ सिबियारि हिसाबै गावबा गावनो नोजोर होनानै बेखौ जोङो जोंनि आब्रुथिखौ जों देखायनो हानांगोन आरो बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो नाजानायाव दिनैनि समाव दिनैनि बे सानथामनि हाबाफारिया गमामायैनो दिनै जोङो मोनसे बाख्नायथाव हाबाफारि जागोनखौ जोङो मुलुगनां जोंनि हाबाफारि मावफुंनायखौ देखायनो हानांगोन। बेवहाय मोजां खोथा होननानै बुङोब्ला जोङो दुलाराय बाथौ गौथुमा आसाम गभर्नमेन्ट आरो BTR गभर्नमेन्टजों जोङो सावरायै गोबां जोङो गामियारि जौगानाय जितु बाथौ थानसालि आरो जेरैबायदिहाय जोङो BTRनि बायजोआव आसामनिफ्राय जेरैबायदि गिदिर बाथौ थानसालि लुनायफोरा दिनै जागायदों आरो बेखौ लानानै आरो बबे जायगायाव जोङो गामियारि ओनसोलफोराव जों मावबावनांगौ दङ बेखौ लानानै जोङो दिनैनि समाव सावरायबाय थादों आरो बेखौनो जे रायजो राजाफोरनि सिगाङाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोबां फोसावगोन। जोङो बे गाबोनो गोबां बाथौ थानसालिफोरनि सायावनो बाथौ गौथुमा दिनैनि समाव बोरै खामानि मावलांदों आरो बोरै खामानि मावलांगोन जोङो सरकारि भाबे राङारि अनसुंथाइ होनानै धोरोमारि बिथिंखौ जौगाहोनायाबो जोंनि सरकारनि गोनांथि दं होननानै दिनै बिथांमोना जोंनो बाथ्रा होदों आरो डिक्लेयार होगोन। आरो मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो दौरि आसारि बिथांमोननो 210 जन दौरि बिथांमोननो गाबोनो डेम' चेकजों लोगोसे जों चेक डिस्ट्रिबिउट होनाय 10,000 राङै जों गाबोनो बे 10 जननो डेम' चेक दामि चेकखौ बेहाय जोङो चिफ मिनिस्टारनि आखाइनि गेजेरजों जों गथायगोन आरो लोगोसेयै जोङो साननैनि उनाव गासैखौबो जोङो 7 तारिखआव हाबाफारि लादों तामुलपुर जिल्लानि बियाब बाथौ थानसालियाव जोङो पार्ट 2 खालामदों। बे चेकखौ जों दौरिफोरनो जों गथायना होगोन। नाथाय गाबोननि जिखिनि डेम' चेक देखायनाय 210 जन बियो गाबोननिफ्राय जोङो चेक राननाय हाबाफारिखौ जोङो जागायनो थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय BTR गभर्नमेन्टनिफ्राय अनसाय बिथांखि आसुनिनि गेजेरजों मोननो हानाय जादों। दिनै फैबाय थानाय रंजालि बैसागो गोदान बोसोर रंजालि
बैसागोनि हामलायनायजों लोगोसे जोंहा दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जोङो बाथौ सिबियारि हिसाबै जोङो सेथि फोरबो बे बैसागो फोरबोआ बैसागो दाना जोङो बेखौ सेथि फोरबो हिसाबै जों धोरोमारि बिथिङाव जों दिनैनिफ्राय नङा गोदोनिफ्रायनो आजै आजौमोना जोंनो देखायबोनाय मोनदि दिनै परम्परा हिसाबै दिनै बे सोलिबोबाय थादों आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा आरो बाथौ सिबियारि हिसाबै बेखौ मोजां गाजा गोमजायै दिनै बियाब लेभेलाव गामि लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव बेखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो आरो बरायनायजों लोगोसे जोंनि धोरोमारि बिथिङाव जों मोजां मोनसे मेसेजखौ होयो जोङो सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिखौ अराय समनि थाखाय जोङो बजबनानै लाखिबाय थाथोंनि थाखाय बोराइ बाथौनि सेराव जोङो आर'ज गाबनायजों लोगोसे जोंनि मोसानाय जोंनि आर'ज थानसालिफोराव बियो साननै सानथामनि हाबाफारिजों बेहाय जों खुंफुंनो लानाय थाखाय दुलाराय बाथौ गौथुमाबो बेखौ बोसोरफ्रोमबो बिथोन हरनाय जायो।